श्रीरामपुरनिफ्राय लानाय आप टु कारिगाव ओरै सानजाहा बिटिसि गासिबो खना खला नोंथांमोनाथ' बै समाव गोबां थाखा खाङोमोन। बर'नि गेजेराव सिलाय हमनाय कालचारखौ गारनानै जेब्ला डेभेलपमेन्टनि थाखाय मेन सियाराव जिरायफैयो बैनि मेन फोरोंगिरियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार। बबे खनायाव सरन बर' बिथाङा माला सिन्डिकेट खालामखो? जोंनि बिटिसिआव मोनसे फिसा काउन्सिलनिफ्राय बिथाङा सासे एमएलए फेरेंगानि न'जों गारि खारनाय गंफ्रोमबो गारिनिफ्राय बै समाव मानो थाखा कालेक्सन जायोमोन? मोनफ्रोमबो दैमायाव 500 निफ्राय लानानै 10,000 सिम मानो सान्दा खाङोमोन? मोनसे निउज पर्टेल बड'लेण्ड बुब्लि, बे पर्टेलनि थ्रुयै इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा माखासे हाग्रामा सारनि सायाव आरो बिपिएफ दोलोनि सायाव इनाय अयथासार राव बुंनायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय आं सासे लाइमोन जानानै बिथांनि बुंनायनि सायाव माखासे रिएक्शनखौ होनो नागिरदों। जे बिथाङा बुंनो लादों गिबि गिबियावनो जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ पार्टिया फल्स प्रपेगेन्डा होनानै रायजो राजा बिथांमोननिफ्राय भट लादों। दा बेखौनो बुंगोन आङो लाइमोन हिसाबै जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिदि जेबो फल्स प्रपेगेन्डा होननानै भटखौ लायाखै आरो रंगल बर' बिथाङाबो नुखाबाय थादों जानांगौ। बिथाङा ओरैनोसो बुंफ्लाबाय थादों, रोनावबाय थादों जे थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोनबा रादायखौ होदोंमोन बेखौ मावफुङै नै दायो सानफ्रोमबो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै आरो आं गले गले मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों, रंगल बर' नोंथाङा जेरैबायदि आसा खालामदों बिनि बाय डाबल खामानि मावनानै जोङो दिन्थिगोन। नोंथांमोना बै समाव बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्टखौ बा बिटिसिनि गासै गोहोफोरखौनो दिसपुराव हरजोब्बायमोन। बेखौ नुयि, बेखौ खोनायै, बेखौ नुयि रायजो राजाफ्रा बै समाव गैयामोन आरो बे हिसाबैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गोहोआव फैफिनो अब्ला बिथाङा गासिबो बे 16टा डिपार्टमेन्टखौ आरो दिसपुरसिम थांनाय गासिबो गोहोफोरखौ लानानै फैफिनदों आरो बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सरकार दैदेननाय जे बिपिएफ सरकारनि मोनसे पावार। जोङो जेबो फल्स प्रपेगेन्डा होआखै। आरो नैथियाव बिथाङा बुंबावदों जे हाग्रामा महिलारि सारखौ एसटि बेफारि होननानै। जे आं मोनसे खोथाखौ स्पष्ट खालामनानै बुंगोन जे बिटिसिआ जाहैबाय मोनसे आयेन बानायनो हानाय 6 सिडुलनि मोनसे काउन्सिल। जों बेखौ रोखायै बुंगोन, जों एनअसिखौ हरदोंमोन थांनाय 2018 ना 19 आं एक्जेक्टलि आं गोसोआव गैला, खिन्थु प्रमद बर' बिथांनि सिगांनि मोनसे सरकार सालायनायाव बिपिएफआ जे एसटिनि एनअसिखौ हरदों बे थिग। नाथाय आयेन बानायनो हानाय मोनसे काउन्सिलाव प्रमद बर' बिथाङा जेब्ला 5 बोसोर जिरायो, नोंथाङा जुदि एसटिखौ होनो गोसो गैयामोनब्ला नोंथाङा बे एनअसिखौ केन्सेल खालामनो हानायनि बेयाव पावारबो दंमोन। नोंथाङा मानो खालामदिया? दा बेयाव नोंथांखौ मिन्थिजे नोंथाङाबो बुंनोसो हायाखै, नाथाय थार्ड पार्टी बाहायनानै नोंथाङा खोथा बुंदों एसटि होनाङा होननानै। खिन्थु नोंथाङाबो एसटि होनांगौ होननानै मोनसे प्रपेगेन्डाखौ गोसो सिङाव नोंथाङा मेकिं खालामनानै लादोंमोन। नोंथाङा बे बिपिएफ हरनाय एनअसिखौ रेजेक्टबो खालामनो हागौमोन, खिन्थु नोंथाङाबो जे होनो गोसोथार एसटिखौ, बेखौ जों बेयावनो रोखा नुयो। जायनि थाखाय नोंथाङा एनअसिखौ रोखा खालामनो हायाखै आरो दिनैसिमबो एसटि होनाङा होननानै नोंथाङा डाइरेक्टलि बुंनो हायाखै। आरो बिथाङा बुंदों लेन्ड एडभाइजारि बर्डआव गुबुन हारिनि सुबुंफोरखौ मानो थिसनथाइ होखो होननानै। बेयाव आङो स्पष्ट आरो स्ट्रंलि आं कन्डेम खालामगोन रंगल बर' जे नोंथांमोनाथ' बिटिसिआव थानाय 22टा जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे हेपिनेस मिशन आरो मिससेलेनियास गोबांथार फ्लेगशिप माने स्किमफोरखौ नोंथांमोना लन्च खालामदोंमोन जे गासिबो जाति जनगोष्ठीया खौसेयै जौगानांगौ, खौसेयै थांनानै थानांगौ, बयबो अधिकारखौ मोननांगौ होननानै। आरो जोंनि बिपिएफनि लक्ष्यआबो बेनो जे थांखियाबो बेनो जे बिटिसिआव थानाय 22टा जाति जनगोष्ठीया जेन मोनफ्रोमबो राइट्सनिफ्राय, मोनफ्रोमबो अधिकारनिफ्राय बन्सित जानानै थानाङा। बेनिखायनो जाति, धोरोम, राव, हारिमु बासियालासिनो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे सुबुंफोरखौ, जायफोर बर' नङि माखासे सुबुंफोरखौ जौगानाय लाबोनो थाखाय लेन्ड एडभाइजारि बर्डआव साफा मेम्बार बा चेयारमेन हिसाबै सोनानै होनाय जादों। आरो बेनोथ' मोनसे डेम'क्रेसिनि जि खामानि, गुबै खामानिखौ दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो हाग्रामा महिलारि बिथाङासो फारि फारि पालन खालामबोगासिनो दङ। आरो बिथां होनो हादिया बेनि आन्दोआव मा दं। आरो बुंदों सरन बर' बिथांखौ 6 दाननिल' मिनिस्टार। दाख्लैबो बिथाङा बुंदों आरो सिन्डिकेट खालामग्रा होननानै। बबे खनायाव सरन बर' बिथाङा माला सिन्डिकेट खालामखो?
जोंनि बीटीसी आव मोनसे फिसा काउन्सिलनिफ्राय बिथाङा सासे एमएलए आरो बीटीसी नि गेजेरावनो बयनिख्रुइ साबसिन डेभलप खालामग्रा एमएलए होनोब्ला चरण बर' बिथां नायलाय माजबादखौ बेसेबां खोल खोल जोंख्लाबजोबखो नायलाय चरण बर' बिथाङा केम्पेइन खालामाबाबो नमिनेशनल' गारनानै दोनबाबो देरहायो रंगल बर' नोंथां नायबाय था नोंथांमोना माजबाद समस्तियाव जायखौखि होआ मानो नोंथांमोना गारजि भटआव जेनगोन खाथां नोंथांमोना नट खालामनानै ला 2 दाननिल' आं दाख्लै नोंथांखौ क्लेरिफिकेशन होखादों जे आसाम बायदियाव इन्डिया बायदियाव एस पार डिजायर्ड बाय सीएम एस पार डिजायर्ड बाय प्राइम मिनिस्टार को बा कैबिनेट मिनिस्टार को इन्डिया आरो आसाम बायदियाव नांगौ बायदि सम आरो खाबुखौ लानानै सोलाय सोल' खालामनो हायो होननानै चरण बर' बिथाङा जुदि सिन्डिकेटआव डाइरेक्ट इनभल्व दंबा चरण बर'नि इनभल्व थानाय बे सिन्डिकेटआव इनभल्व थानाय बेनि नोंथाङा फुटेजखौ हो नोंथाङा फुटेजखौ हो नोंथांखौबोथ' जों नंखाय फाखाय बायदिसिना जोङो दाजाबदेरनो हायो खिन्थु जोंनि गोसोआ बिदि नङा आरो बिथाङा बुंबावदों चिरां आरो क'क्राझाराव लायनो हाग्रायानो गैला मोनसे समाव फेरेंगाया बारग' एम रनजित बसुमतारी बिथाङा 14 नम्बर चिरां दुवारनि सासे एमसिएलए मोन लोगोसे बीटीसी नि एम मोन बिथांनि समावथ' हाग्राया जोबदों हाग्राखौ अनग्राबा बे हाग्रा दाननानै थाग्राफोरनो नोंथांमोना मानो हानि पाट्टाखौ होखो हाग्रा अनसुलाबा आरो फेरेंगानि न'जों गारि खारनाय गंफ्रोमबो गारिनिफ्राय बै समाव मानो थाखा कालेक्शन जायोमोन मोनफ्रोमबो दैमायाव 500 निफ्राय लानानै 10,000 सिम मानो सान्दा खाङोमोन मोनफ्रोमबो दंफां गामियाव सोरबा न'निफ्राय दंफां न' बां लुनो थाखाय मिलसिम लांबा बेनिफ्रायबो सिन्डिकेटनि नामाव नोंथांमोना थाखा खाङोमोन डाम्पार गारि गंसे खारोब्ला बे बालानिफ्राय बे बाला अन्थाइनिफ्राय नोंथांमोना बेसेबांखिनि रां सान्दा खाङोमोन श्रीरामपुरनिफ्राय लानाय आप टु कारिगाव ओरै सानजाहा बीटीसी गासिबो खना खला नोंथांमोनाथ' बै समाव गोबां थाखा खाङोमोन जोंनावथ' भिडिअ फुटेजआ दंजोबो ना नोंथांमोना जोंखौसो मानो हाग्रा सिफायग्रा बुंदों फालाय जों हाग्रा सिफायाखै जोंनि बीटीसी नि रावबो सुबुंफ्रानो बीपीएफ सरकारनि दिनाव हाग्रा दाननानै हाग्राखौ सिफायाखै दिनै आं स्पष्ट खालामनानै होबाय बीपीएफआथ' नोङो नै आं दहायबो बुंदों जे बीपीएफआ हारियानि खामानि मावाखैमोनब्ला हारिया थौबोदोंमोन हारिया गोदैबा बर' साफ्रोमबो बर' सुबुंनि टाइटेलफ्रानोथ' जोङो सयकिया दास गसामि हाजरिका बायदिसिना जालांजोबसैमोन दा नाथाय इउपिपिएल सरकारनि दिनावसो हारिनि जेबो खामानि मावाखै बिथांमोना जाख्ल'नायनिफ्राय जाख्ल'दों गावबा गावनि उदैखौ फेदेरदों गारि गुरा बायदों बेनि अनगायै जेबो बिथांमोना खामानि मावाखै आरो बिथाङा बुंबावदों सीएम कापखौ लायनो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बाख्नायदों नों सोरनिबा न'आव जुदि आलासि जाहैयोब्ला हाब मानसि हेन्डसाम नुदों मानसि फुसबसब जादों बे खोथाखौलाय बयबो बुंखागोन ना बिथाङाथ' आलासि जानानै फैदों बेखौ बिथाङा एटलिस्ट बाख्नायखागोनानोखा आरो आं मोनसे खोथा प्लास खालामबावनो नागिरदों जे नलेज फेस्टिभेल लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंनायनि जुनै बीटीसी आव गोबां गोजोन जौगानाय खामानि जादों बा अनलायनायनि खामानि जादों होनदों नाथाय बे गासिबो नंखाय नलेज फेस्टिभेलनि नामाव 42 crore बे थाखाखौ दहननानै जानोसो बिथांमोना नलेज फेस्टिभेलखौ खुंदों लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंदों बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय मानसि लाबोदों बे नंगौ नाथाय बिनि नामाव थाखासो लुथिदों बिसोरो ओरैबायदि माने जेरावखि थां सीएम काप जा नलेज फेस्टिभेल जा लिटारेरि फेस्टिभेल जा जेरावबो लुथिनायनि अनगायै बिथांमोना जेबो खामानिखौनो मावाखै दा बबे एंगेलखौ नायना रंगल बर' बिथाङा जे जाथिनि खामानि मावग्रा माने डेभेलपमेन्टनि खामानि मावग्रा होननानै बुंखो आं जेबो हमनो हायासै आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सोलोंनांगौ दं होननायखौ बिथाङा गनायनानै लायाखै आरो बिथाङा बुंदों बेफोरबायदिखौ आं गनायनानै लाया बिथाङा बीटीसी नि सीएम नङा होननानै किन्तु मोनसे खोथा आदा रंगल स्पष्ट बर'नि गेजेराव सिलाय हबनाय कालचारखौ गारनानै जेब्ला डेभेलपमेन्टनि थाखाय मेन सियाराव जिरायफैयो बैनि मेन फोरोंगिरियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि सार नोंथाङा गोबां सोलोंनांगौ दङ नोंथाङा दिनै बैसोआव आंनिफ्राय देरसिनब्लाबो नोंथाङा गोबां सोलोंबावनांगौ दङ नोंथाङा मोनथियैनि थाखायनोथ' हाग्रामा सारखौ
सानफा एफा नंखाय बाखाय गाज्रि रावजों सानफ्रोमबो निउस मिडियायाव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो मोनसे खोथा स्पष्ट खालामनो नागिरदों आं नोंथाङा हाग्रामा महिलारिनि खाथियाव फै सोलोंजा होमब्लासो नों बुजिगोन जे बिटिसि खौ बोरै सालायनांगौ जे सासे मानसिखौ बोरै मान होनांगौ नोंथाङा हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव फैनानै सोलोंनांगौ दं होननानै आं सानो मानो होनबा बर'नि राजखान्थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गुरु आरो सासे फोथायजाथाव अनजाथाव बयनिबो नोजोराव बाख्नायजाथाव दा बुंबावदों जे हाग्रामा महिलारिनि समाव बर' हारिया दुरबल जाबाय होननानै बबे एंगेलाव दुरबल जानाय नुखो सोरबा बर'खौथ' नों थिखांना लांनानै नों दिल्लीयाव बुथारहैयाखैना बिटिसि आव जे बर'फोरखौ बबेबा खनायाव सोरबा नोङो दस्रा जाथिया लानानै बम होनो हायाखैना नोंथांमोननि समावसो ओरैबायदि जाबायमोन जेराव गुबुन हारिया सोरांब्लानो बर'फोरखौ धमकी होनाय दखानाव थाङोब्ला रागा रागा रायलायनाय अबेबा नोङो बाजारफ्राव थाङोबा दामफोरखौ गोजौ बुखोनाय दा हाग्रामा महिलारिनि दिनाव बर' जाथिया जेबो दुरबल जायाखै जों दायो हाग्रामा महिलारि सरकार दैदेननायाव गासिबो हारि हारिसायानो गावबा गावनि सेन्टिमेन्टखौ लानानै गोजोनै अनलायनानै दङ गावबा गावनि रोंगौथिखौ लानानै गावबा गावनि स्किलजों खामानि मावगासिनो दङ आरो जों मोनसे खोथाखौ दाजाबबावनो नागिरदों जे प्रमद बर' खुंथाय समाव गासै बिटिसि आवनो ओंखाम हटेल अबेबा मोनसे मोजां दखानफ्राव ओंखामफ्रा सेल जालामोन माल बुस्थुफ्रा नांलामोन नाथाय दा हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगोनो क'क्राझाराव बे कारिगावनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनसिम ओंखाम हटेलाव ओंखामानो थोला हार्डवेयर दखानाव नोङो माल बुस्थु सिमेन्टआनो थोला ओरैबादि माने डेभेलप जाबाय बेबादि खेथ्रआव नोंथाङा बर' हारिखौ बोरै दुरबलाव थाखो बा हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बिटिसिआ गोदोखो होननानै नोंथाङा बोरै बुंनो हाखो बेनि प्रुफबो दङ नोंथांनो नांगौबा आं फारि फारि देखायनानै होगोन आरो बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिनि समाव 10 जननि बारा सिख्लाफ्रा रेप जादों होननानै मोनसे खोथाखौ आं प्लास खालामनो नागिरदों जायफोर रेप खालामजादों बिथांमोना जास्टिसखौ मोनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि नङा दे बेयाव माबा मोनसे दाय जादों बेयाव थांनानै सोर रेप खालामजादों खालामजायाखै बेखौसो नायनांगौ बे नङा बिथाङा हारसिङै बेसेबां मावख'नो बेनि थाखाय आयेन दं आखायाव आयेननि थ्रुयै खामानिखौ मावगोन किन्तु मोनसे खोथा आङो प्लास खालामबावनो लुबैदों जे प्रमद बर'नि दिनावसो ओरैबायदि रेप केस जादों ओरैबायदि मोसौ सिखाव जादों ओरैबायदि दस्रा जायगायाव बर' लाइमोन सिख्लाफ्रा लांखार जानानै फानहैजादों बुथारहैजादों नोंथांमोना नोंथांमोननि बे बिखुंनि जिनिरखौ बा नोंथांमोननि गोरोन्थिखौ नोंथांमोना बावबाय नामा मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय जे गंफ्रोमबो न'खरनिफ्राय जुदि खना खनला गामिनिफ्राय मोसौ सिखाव जादों नोंथांमोना मानो गनायनानै लानो हायाखै फालाय आरो बिथाङा बुंदों फोथाय खेबसुब्ला दाख्लैनि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा मानो गनायनानै लाखो नोंथांमोनाबो मानो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मानो गनायनानै लाखो आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामायालायनो एसटि बेपारि हाग्रामाया जुदि एसटि बेपारि ब्ला प्रमद बर' बिथाङा एसटि बेपारि नङा नामा बिथांनि निउस मिडियायाव बुंनाय रावफ्रा ससियेल मिडियायाव बुंनाय रावफ्रा एसटि होनाङा होननानै बबेयावबा बुंनाय दं नामा बिथाङाबोथ' क्लियार होनो हायाखै प्रमद बर' बिथाङाबो दिनैसिम क्लियार होनो हायाखै एसटिखौ होनांगौ ना होनाङा दैट मिन्स जों हमनो हायो एसटिखौ होमारनांगौ प्रमद बर' बिथांनि मथेब्लाबो एसटिखौ होनांगौ